लोगोफोरनो जों माइ गायनो फैदो बिथां लानायलाय मालिका खासे इथिं आरो खासे मालिकलाय आरो बे 3 नम्बर मालिक हनिया आरो माइखौ नै बिस्रा बे मालिक लाहा बेबायदि गायो माइखौ मालिक गायालाय ओमफ्राय नै नै बेखिनाव थुबुरसे बेनिफ्राय गैला आरो बे थुबुरसे आरो नैबे थुबुरसे बेयाव नांजाबनाय गैया दे लोगोफोर नै आरो बैबार नांजाबनाय गैया इलाय सासे बिदिनो गायखायो जोंफोर गामिनिया आरो नोंसोरनिया बिदि गायनो रोङा बेबायदि थाब हायो गायनो रोङाबा सोलोंना लाबानो जाबाय नै थाब थाब गायखाङो आरोना नै खोथियाफोरखौबो बिदि खाथि खाथियाव गारना लानांगौ खलिजोबनानै लानांगौ आरो बिदि गायलांनांगौ दे नै लोगोफोर नै दान्थे दुन्थे बे आरो दाजाब खालामलायबाय आरो नै जरायलायबाय नङाबा बे जरायनायानो गैयामोन नैया लोगोफोर नाय आरो बिथांजोआ नैया माबा भारतनि बेबायदि गायलांदो आरो खासे माबा पाकिस्ताननि दै बे लोगोफोर नै जोबोद गोजोननाय मोनगोन मोजां मोजां नै लोगोफोर जोंनिया माइखौ बिदिसो गायो बेनाव गायनायानो गैया आयाव थुबुरसे जानो आयाव नै बे आरो थुबुरसे बे नांजाबनाय गैया दै लोगोफोर थुबुर थुबुर गायले जोंनिया नै नांजाबनाय गैया नांजाबहोनो मोनानो गोथै जाखारबाय कालारानो गोथै जाखारबाय सिलायथिं नायनाय दे दुब्लि